गावनि बिसिखौ बुथारनायनि दायाव क'क्राझार बिजिरसालिया सासे सुबुंखौ जोबथेसालिनि जिउनां साजा फोसावबाय। क'क्राझार जिल्ला सिंनि सेरफांगुरि ओनसोलनि थाइगिरगुरि गामिनि बिष्णु बसुमतारी मुंनि सासे सुबुङा थांनाय 2022 मायथाइयाव गावनि बिसिखौ बुथारनायनि दायाव सेरफांगुरि पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार जानानै दंमोन। बे केसखौ बिथा खालामनानै निरमाली तालुकदारनि बिजिरनायजों क'क्राझार जिल्लानि बिजिरसालिया 5 डिसेम्बर बृहस्पतिबारखालि IPC 302 नम्बरनि केसआव बिष्णु बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ जोबथेसालिनि जिउनां साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रां जुरिमाना फोनाङो। बेनि अनगायैबो बिष्णु बसुमतारीनि हेंथायै गुबुन मोनसे IPC 201 नम्बरनि आलादा केसजों 7 बोसोर जोबथेसालिनि गोख्रों साजाजों लोगोसे 5,000 रां जुरिमाना फोनांबावो। गुबुन फारसेथिं सोरखारि पाब्लिक प्रसिकिउटर निरन्जन रय बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव जिउनां साजा मोननाय बिष्णु बसुमतारीया थांनाय 2022 मायथाइनि 31 जुलाइखालि बिसिखौ बुथारनानै खाथिनि दैसायाव गारहरदोंमोन होनना फोरमायो। बिनि हेंथायै सेरफांगुरि थानायाव रेजिस्टार जानानै थानाय केसनि बिथा खालामनानै निरमाली तालुकदारनि बिजिरनायजों क'क्राझार बिजिरसालिया 5 डिसेम्बर बृहस्पतिबारखालि दायनिगिरि बिष्णु बसुमतारीखौ जोबथेसालिनि जिउनां साजा फोसावो होनना बुङो। गुरी PSOर आन्डारत टाइगारगुड़ी गाँव ताते बिष्णु बसुमतारीये तार वाइफ सायाश्री ब्रह्मक राति खूब मारपिट करी दिनते रातिते मारपिट अत्याचार माने बियार आगर पराई करी आछे बियार पिछर पराई करी आछिल करी थाकार पिछते घटनाटो हल राति अत्याचार करी मारपिट करी तार डेड बडिटो नयत भेसाई दिए नदीत तारपिছত डेड बडिटो आरो खुजी पोৱা नगल तारपिছত केस दिले तार फादारे आपनार किरण ब्रह्मय केस देवाते एटू सेरफांगुरी PS केस सेरफांगुरी PS केस आपनार 35/2020 अंडार सेक्शन 302/2011 IPC धारा मते केसटू रेजिस्टार करिले पुलिशे रेजिस्टार करार पिछत आपनार साक्षीबादी सब कमप्लीट होवार पिछन चार्जशीट दाखिल करिले आयो तार पिछत आमार अनारेबल कोर्ट सेशन कोर्टर जेहेतु मार्डार केस सेशन कोर्टर ट्रायल होवार पिछत ताक अनारेबल सेशन जज आमार कोकराझारे ताक दोषी सब्यस्त करिले तार माने प्रमाण हो गल एतो जदिओ डायरेक्ट एविडेंस नासिल किछुमान सार्कामस्टेंस एविडेंसर उपरत माने एटो दिया होइसे तो एने मानुहे कैसे साक्षीबिलाके मारपिट अत्याचार करा बुली पिछत ताक दोषी सब्यस्त करी जोवाकाली जाजमेंट दिले आमार अनारेबल सेशन जज कोकराझार मैडम निरमाली तालुकदार मैडमे और ताक 302 कारणे अंडार सेक्शन 302 प्रमाण होवाते आपनार लाइफ दिसे लाइफ इमप्रिजनमेंट उइथ फाइन ऑफ ₹10,000 इन डिफॉल्ट एनादार 6 months और अंडार सेक्शन 201 जेहेतु बडिटो निरुद्देश करी पेलाइছে डिसएपियार करिছে बडिटो नदीत पेलाई दिছে डेड बडी पोৱা नगल সেই কারণে তাক अंडार सेक्शन 201 IPC मते एनादार 7 years दिले।